लोगोफोर दुइ नं लादांगुरिनि गिर्जा मुखुलि खालामनायनि मोनै ओमफ्राय बाव फैनाय जादोंमोन दसे गोबावनि उनावहाय नोंथांमोननोहाय माने ब्लगनि गेजेरजों देखायबाय आरोना लोगोफोर नानिमोन आरो फट' लागासिनो नै मोजां खादाने सिङावहाय ओरैनो सिम्पोल आरो ओमफ्राय माबा जाहैदों बे गिर्जाया माने सरखारनि मोननाय होननानै बुंदों सरखारनिफ्राय 1/2% मोनदों ओमफ्राय माबा गावसोर मण्डलिनिफ्राय 1/2%खौ 50% गावसोर गारदों ओमफ्राय 50%खौ माने सरखारनिफ्राय मोननाय जादों होननानैहाय बुंदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै ओरैहाय बैजों फुरानामोन नै बै गिर्जाया बैयाव जानायनि पेन्डेल फट' लादों जानायनि लाहार फाहार खालामजेनबाय मा होनदोंमोन इयो अनला मुला गुन्द्रु होदों दा नै ने बेदरसो ए कालारा नाङाखै नै